मेन जाहोनानो जाहैबाय जोङो बिपिएफ दोलोखौ बिटिआरनि बाहेरावबो एसे गोसारहोनो थाखाय जोङो बेयाव नुजाथिफैदों। मिरु आफादनिफ्राय माखासे दैदेनगिरि जोङो ज' जानानै फैदों। मिरु आफादनि CWC मेम्बार्सफोरबो दङ, PMB बडिनि मेम्बारफोर दङ आरो जोङो बे बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो एबार माखासे बिटिआरआव जितु 15टा दङ बा 15 MLA दं, सिट दं, बे 15खौल' जोङो मेगन होआ होननानै जों सानदों आरो बेबायदिनो जोङो सनितपुर जिल्लायाव हाबफैदों आरो लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवबो जोङो हाबफैदों। दिनै सनितपुर जिल्लानि बे बरसला समस्थियाव बियाबाव फैनानै गोजोननाय मोनदों। बेयाव रायजो राजाफ्रा थोजासे दिनै नुजाथिफैनानै जोंनि बे ब्लक कमिटि दानायाव मदद होफैदों। बेनि थाखाय आं रायजो राजाखौ साबायखर बावदों आरो इयुनावबो बिसायख'थिया जोबागौमानि फैगौ एप्रिल दाननि 9 एप्रिल आरो 11 एप्रिलाव जानो गोनां माने बे इलेक्सनाव बा बे निर्बासनाव बिथांमोना गाव गावनि गोसो गोथार लानानै खामानिफोरखौ मावलांगोन। होनब्लानो जोङो बयबो जुदि खस्थ' खालामोब्ला बे खस्थ'नि फिथाइखौ जोङो मोनजागोन। खस्थ'नि फिथाइया जेब्लाबो गोदै, बेखौ आसा खालामदों बिथांमोना खामानिखौ मावलांगोन। सनितपुर जिल्लायावबो बिजाथिफोर दङ नामा? सनितपुर जिल्लायावबो जोङो आं बुंबाय बिसेसकरि राङापारा बियाब, बरसला बियाब आरो धेकियाजुलि बियाब। आरो बिनि अनगायैबो बबे डिस्ट्रिक्टआवहाय? बिनि अनगायैबो जोंहा बिटिनि बायजोआव दङ जोंहा मा होनो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव गोग्लैनाय समस्ति होनोब्ला बिश्वनाथनिया दा बैयो माबानिसो नामाथाय मा होनो गहपुरा, येस गहपुराबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिनो मोनसे बियाब, MLA बियाब आरो बिहालि, बे बिहालियाबो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिनो मोनसे बियाब MLA। बेयाव जों दारायनो सानदों आरो लोगोसे मोनसे दंबावो लखिमपुरनि बिपुरिया। दा लखिमपुर समस्तिया मोननै जाबाय, मोनसेया जाबाय रङानदि, मोनसे रङानदि जासिगोन आरो मोनसे बिपुरिया, बे गोजामा थागोन आरो गोदानै मोनसे बियाब सोरजिनाय जाबाय एबार, बे जाबाय रङानदि। दा नोंथांमोननि दोलोआ जे बिपिएफ दोलो आनसलिक दल हिसाबै बिटिसिनि बायजोआव बिसायख'थि गेलेगोन, दा बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनगोन बायदि? रायजो राजाथ' बे थांनाय जोङो 2010 मायथाइयाव जेरैबायदि प्रचार खालामफैदोंमोन, बिखेख भाबै आं आसाम दिसपुराव थानानै सासे संसदीय सचिब जानानै, पार्लियामेन्टारि सेक्रेटारि जानानै जिखिनि रायजो राजानाव हाबनानै बै थांनाय 2010 मायथाइ बा 11 मायथाइयाव जोङो गोबां बियाबाव जोङो बिजाथि महरै जों दैखांदोंमोन। जेरैहाय जोङो गहपुराव कृष्ण कुर्मीखौ कमल कुर्मीखौ जोङो बिजाथि महरै दैखांदोंमोन आरो थिग बेबायदिनो जोङो सतियायाव प्रेम नेवारखौ सासे दैखांखादोंमोन, गेलेखानाय रेकर्ड दं। आरो सनितपुराव बुङोब्ला जोंहा धेकियाजुलिनि बियाबाव, बेयावबो सासे जों बिजाथि होदोंमोन, बिनि मुङा जाबाय बिबेक बरा। दा बिबेक बराया दङ, बिथाङाबो गेलेदोंमोन आरो बाहेराव जोङो बेबायदिनो दलगावआवबो जों होदोंमोन। बै समाव 2011 मायथाइयाव जेब्ला आङो माजबाटनिफ्राय सासे बिजाथि महरै बिपिएफनि नांगोलनि बिजाथि महरै आं गेलेनानै देरहादोंमोन माजबाटआव। नाथाय बै दलगावआव जों जेनदों, धेकियाजुलियाव जों जेनदों आरो गहपुरावबो जों जेनदों, सतियावबो जों जेनदों। प्रेम नेवारा जेनदों, ओमफ्राय कमल कुर्मीया जेनदों, बिबेक बरा धेकियाजुलियाव जेनदों आरो दलगावआव महम्मद दिलवार हुसैना जेनदों। आंल' देरहादों। दा बिपिएफआ NDA जों दङ, दा बेवहायबो BJP नेसनेल दोलोआ दङ। दा बिनि गेजेराव माबायदि बिसायख'थि गेलेनायखौ साखाफारा खालामो? बे मोनसे माने जोंहा बिश्व कबि रबीन्द्रनाथ टेगर मोनसे बाथ्रा बुंलांदोंमोन, मोजाङानो जा गाज्रियानो जा जेब्लाबो एकला चलो नितिजों थाङोब्ला बे मोनसे साबसिन जागोन होननानै। इतिमध्य जोंहा डेपुटि चिफ रेहन दैमारि 10 बोसोर बा 10 बोसोर मिनिस्टार जानाय, बिथांनि खुगानिफ्रायबो ओंखारखाबाय एकला चलो नितिजों जों एबार इलेक्सनखौ 2022 मायथाइयाव बे एकला चलो नितिखौनो जोङो लानानै इलेक्सनाव ओंखारगोन।
दा बिटिसिनि बायजोआवहाय इउपिपिएलआबो बिजाथि होगोन बायदि बे खौरां बिजोङाव गोसारदों दा बे मोननै जुदि बेहाय माने आनसलिक दोलो जायोब्ला बेथ' नोंथांमोननि फाइटिंआ सोर जायो दा जोंनाथ' जों नेसनेल लेभेलखौसो बुंगोन बिजेपि आरो कंग्रेस जिहेतु नेसनेल पार्टि दंखायो मा होनो बिसोरखौ नेसनेल पार्टि बिजेपि आरो कंग्रेस बिथांमोनजोंसो जोंनि फाइटआ जागोन जोङो बे रिजनेल बबेबा पार्टिजों जोंनि फाइटआ बा जोंनि माबानाय गेलेनायाव खुनु कन्टेस्ट बिथांमोना फैनाय नङा बेखौ जों सानदों आरो अब्ला आसाम बिधान सभायावहाय जितु एनडिएआव दंखायो हिसाबै आसाम बिधान सभायाव नोंथांमोना बिजेपिजोंबो फाइट नांनो रेडि नामा बेथ' रेडि थांनाय बै 2011 मायथाइनि जितु आंनि बेरेखायै कंग्रेसबो गेलेदों आंनि बेरेखायै बिजेपिबो गेलेदों बे 2011 मायथाइनि जितु फर्मुला बे फर्मुला बायदिनो जोङो एकला चल नीतिखौ लानानै गावबागाव गेलेगोन गणतन्त्र बयहाबो गेलेनाय मोन्थाय दङ प्रमद बर' बिथांनि दोलोआबो गेलेगोन बा सोरबा अन्जलि दैमारिनि दोलोआबो गेलेगोन एकला चल नीतिजोंनो गेलेगोन आरो बिपिएफआबो बिदिनो गेलेगोन दा बिजाथिफोरखौ नोंथांमोना फोसावनायनि थाखाय माब्ला फोसावगोन बायदि बेखौ जोंहा बसआ आं सानदों जानुवारि मासआव बिथाङा फोसावनो हागौ खोमा दा बिथांनि खोथासै जोंनि बस सेथिया हाइकमान्ड